लोगोफोर जों दिनै ओंखारबोदों बेंगालुरु थांनो होननानै ओमफ्राय टिकेटखौनो मोनासै गारियाबो गंसेया खारलांबाय अबेथिं दाननो नागिरदोंमोन माबानिसोमोननो 5टानि ओमफ्राय जों 6टायावसो फैदों मोनासै टिकेटखौनो दाननो ओमफ्राय नोंसोर ट्रेन टिकेट नायबाय थादोंमोन होमबाबो जायासै इसिनिसो दं 5,000नो सासेयावनो ओमफ्राय जोंनि फैसा गैया बेनिखायनो दाननो हायासै न'आव थांफिननो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय नै आलिपुर बाजारा बाव दसे हाबलाबायबाय माखासेफ्रा ओमफ्राय जों ओंखारग्रोबाय साबा आरोना सासेया हाबदों बाजाराव जों फैग्रोबाय ओमफ्राय बिसोरो आंखौ मा होनना मिनिदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोर आंनि गारांखौबो खेबनाङा दे आंनि गाराङा बिदिनोखा आंना सरि मोनलाय बोरै खोनायो सलथलासिम थाबायनो हायो नै बिसोरो आलिपुरनिफ्राय सलथलासिम थाबायलांनो नागिरदों लोगोफोर आलिपुरनिफ्राय नै बोनिफ्राय हनै थाङो माबा जमदुवार माबा दालांसिम थाबायलाङो हायालै जेनेबा फोथायालै हाया जायो ना मारा हाखागोन ना बिसोरो आयु हाखिया होनखाबाय थांनो रोङै मानसि फैफानानै जायाखै जोंने थांनायानो नै बेनो जात्रा नस्थ' खालामो जोंने थ' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै ट्रेना लोगोफोर जों फैफिनबाय आरोना न'आव थांनो हनै खारबाय ट्रेन खारनायखौ नायदो नोंथांमोना हलिबने फनानो हाबाबा रलै दा दाबो 80 किल' हगारदोंना ने खारदों थांबाय गैला फैसा एसे बिहरदोंब्रा देखन 3,000 एसे फैसा बिहरब्रा हरदोंना हर जाबायो नै जोङो दा गारि गाखोफिननोसै आरोना ओमफ्राय जोङो नैबेयाव गारि नेफैबाय लोगोफोर गारिया फैगासिनो दं नैबेयाव नेगासिनो जोंहा गारिखौ हमनै फैगौ नै गारिया बेनो लोगोफोर गाखोबाय आरोना गारि थांफिननोसै न'आव नोंथांमोना नायलांबाय थादो मोनाबाय लोगोफोर नै गारि हर थौलायबाय बार' बिसा मोनबाय लोगोफोर बार' बिसा टाउन गारिनिफ्राय ओंखारनानै फैबाय आरोना जों दा न'आव थांफिनसै मोनाबायनो
बेरायलांसै नामा एसे आइ गसाइगावसो होनदोंमोन गसाइगाव बहा गसाइगाव थांनानैबा मा मोनबाय मा मोननांगौ ओ सिमलथाब ओंखारलांजायोना गथ'ने बिसथाय गाखोदो जों गाखोसै आरो दा नै बे सिगाङाव गाखोदो बे थांखागोन ना एथ' गोजान थ' गाखोफिनबाय आरोना जोङो सिमलथाब थांसै ओमफ्राय डाइरेक्ट जिरामपुर थांसै जिरामपुर आदाया गाबबोदों जोंनानो बिनि माबा गनायानो दाथां खादोंमोनदांलै फैफिनबाय आरोना जोङो नैबे शपिं मलाव আমার 30 টাকা লাগে না 20 টাকাই হবে কিন্তু হ্যাঁ 30 টাকা করে বসে থাকবে जोङो फैफिनबाय आरोना नैबे शपिं मलाव हाबफैगोन र' नैबे समबाराव फैफिननोसै नोंथांमोना फैफिननायखौबो नायबाय थादो लोगोफोर 12 बिसा मोनफैबाय ट्रेनजों गाखोनो मोनासै गाखोनायनो लुबैदोंमोन गाखोफेरनो मोनैखायनो थांबाय ओमफ्राय गाखोनो मोनासै माथो खालामबावनो गाखोनो मोनासै नालाय ना लोगोफोर उफाय गैला आफसोस जाबाय ओमफ्राय लोगोफोर मिउजिक गान दामबाय थादोंमोन सासे मानसिया मिउजिक गान दामबा कपिराइट फैयोना लोगोफोर ओंखायनो होआसै जोङो सिमलथाब सफैबाय लोगोफोर